हेलो गाइस गासैखौबो नैबे गोदान मोनसे भिडिअ बरायग्रोना लानाय जाबाय गोबाव समनि उनाव ब्लग बानायदों खमसे खम 2 सप्ताहनि उनाव दिनैसो ब्लग बानायनो आखायाव लालायबाय जियानो जा आं दा थांगासिनो दङ तामुलपुराव बड' साहित्य सभा नायनो दिनै 3 मे गाबोन 4 दिनैदो गाबोनदो नुसिगोन आं 3 तारिख आरो 4 तारिख नुसिगोन दा नायनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो थाबैनो आंनि चेनेलखौ 1K खालामनो हादो गाइस नायनो लुगैथारबाय 1K साबस्क्राइबारखौ माबायदि खालामनो हादो गाइस 1K साबस्क्राइबार आरो मा बुंनो आरो 2 सप्ताहसो जाबायमोन ब्लग भिडिअ बानायाखै दिनैसो बावखुंग्रिनिफ्राय फैनानैनो ब्लग बानायखानाय जाखायाखै दा थांगासिनो दङ तामुलपुराव लोगो सासेजों आंजों डाइरेक्ट ओजों तामुलपुर मोनहैबाथाय दिन्थिखानोसै ब्लगखौ लाबोखादोंसै दा लाबाय थाला थांनायफोरखौ खिथिबाय थाथ'ला बेनि उनाव माखाय आंनि इन्ट्र'खौ ओजों हैखादोंसै ना मा होनो गाइस ओजों हैखादोंसै नायनो एक्साइटेड भेरि एक्साइटेड जाना दोङो बड' साहित्य सभाखौ नायनो थांनो थाखाय थ' रेडि जाखाबाय नैया थ' गाइस ओजों लोगो मोनगासिनो दोङो डाइरेक्ट न गाइस न खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल गोदान मोनसे भिडिअ बरायग्रोना लानाय जाबाय नैबे साहित्य सभानिफ्राय नायलांबाय थादो गाइस थ' गाइस नैया गेटआ बेनो आरो दा जों सिंथिं थांसै खाथियालासि थांनानै डाइरेक्ट दिन्थिगासिनो दोङो नायलांबाय थाबानो जाबाय गाइस आं दा नै फैयै माने मेन गेटखौ मोनां आरो नैबेनो एकदम पेन्डेला ओरैबायदि गोदोरना दा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ आङो तो गाइस फैयै फैनानै नैया जों बर' थुनलाइ आफादनि साहित्य सभानि गेटखौ मोनफैबाय नैया मेन गेटआ नैया बिथिं दा हाबनानै सिङाव मा दङ नोंथांमोननो दिन्थिलांनो थाखाय ट्राइ खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय तो गाइस नैया जोङो साहित्य सभानि गेटसिम सफैबाय आरो नैया मेन गेटआ बेनो दा जों सिङाव हाबलांनानै मा दङ दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस नैया जोङो मेन गेटथिं हाबलांनो थाखाय आगान सुरबाय नायलांबाय थाबानो जाबाय गाइस बरियानो नैया 61थि बर' थुनलाइ आफाद बड' साहित्य सभा 61 गाइस नैया जोंनि नैया बड' ट्रेडिसनेल ड्रेस आरो जेनेबा आर'नाइखौ होना दोनदो बरियानो नैया डिजाइनखौ मोजाङानो नांदो गाइस तो गाइस नैया सिंथिं थांगासिनो दोङो गोदना हरनायखौ लाना लाबाय लां गुवारलै एकदम जोबोद गुवार एकदम फोथाराव जादों नैया गाइस नैया बिथिं बर' न'खर दोङो बैया बेयाव दा दसे थाना हाबगोन दा जों सिगांथिं थांग्रोना नायनोसै बरिया थान्दा बार फैदो एकदम डिजाइनफोरा र' बेक केमेरा दिन्थिनि नैया गाइस बिथिं आलासिफोर जिरायनाय गेस्ट हाउस नैया गाइस नैया माने पेन्डेला ओरैबायदि गिदिरना माय गड माने प्राय 10,000-20,000 जिरायनो हानायनि केपासिटि खालामदो होनना बुंदो आरो बिसोरो माने गाइस माने गाबोन नैयाव रामनाथ कबिन फैगोन ना बे रामनाथ कबिन फैबाथाय बेयाव जागोन स्टेजआ उनाव ओरैनो मेन स्टेजआ जाबाय बैयाव रंजब होननाय दिन्थिनि बैयाव सिङाव थांनाय दिन्थिगासिनो दं गाइस नायलांबाय थाबानो जाबाय केमेरायानो मोजां नङा गाइस नैया आंनि बेक साइडथिं नैया बे बेक साइडआ मेन स्टेज आरो बेनि उनाव दा जोङो बाहाय गिदिंना नायनोसै एक्जिबिसनफोरथिं थांना नायनोसै नैया बिथिंबो मोनसे दोङो दा हाबगासिनो दोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे आंनि उन साइडथिं नुनाया डेलिगेट हल आरो गाइस दा जोङो फारसेनिफ्राय नायलांबाय थानो थाखाय ट्राइ खालामदो उनाव एक्जिबिसनाव हाबाखै टिकेट लाना हाबनांगौ एक्जिबिसनाव बेनि उनाव इयाव हाबगोन हाबनानै आरो मा दोङो दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामसिगोन आरो बर' न'खर दोङो
आरो प्लिज अननानै रिक्वेस्ट नैनिफ्राय बर' साहित्य सभानिफ्राय आं नोंथांमोनखौ बुंदों आंनि चेनेलखौ 1K साबस्क्राइबार खालामना होदो प्लिज अननानै नोंथाङा जुदि गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो जोबोद खस्थ' जादों भिडिअ बानायनाया लाइक नोंसोरनो ओरैबायदि गिदिर ना जागाया अ माय गड ओइथिंगालै माबाथिं मेन स्टेजथिं हाल्ला माने माइ गोरि गाबबाय थादोंना ओंखाय आं नैथिं फैदों नैया ओइथिं डेलिकेट हलथिं नैया ओइथिंबो नैया गाइस जों दा एक्जिबिसन हाबनानै नायदों नैयाव मा मा दोङो नोंथांमोन दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामसिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैया गाइस बे सिंथि हाबलांसै टिकेट हाबना आंनि लोगोआ 20 थाखा करे टिकेट दा हाबना नायनोसै मा मा दोङो सिङाव नोंथांमोननो दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामसिगोन नायलांबाय थाबानो जाबाय नैया थ' गाइस नैया टिकेटआ लाबाय 20 थाखा करे खासेयाव 20 रां दा सिङाव हाबलांसै नैया बे सिंथिं नायलांबाय थादो गाइस नायलांबाय था थ' गाइस नैया सिंथि हाबबाय जोङो मा मा दोङो दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामसै गाइस मिथियांग्रो बा बिराद गिदिर दे गाइस द्लां द्लांनो एकदम ओरैबायदि गुवार ना गाइस जागाया नायलांबाय थादो गाइस गाइस जों दा सिंथिं हाबना नायगासिनो दोङो मा मा दोङो बहुद दोङो गिदिंगौ हानाय नङा गारिजोंसो गिदिंनांगौलै बाइकसोना गेजेराव हं हंनो बा थ' गाइस जों दा जानायथिं फैलायबाय नैया जानायफोरा एकदम मा जानो बेदर जानो ना अमा जानो जानायथिं सफैलायबाय जोङो थ' गाइस जों दा बक्सिं नायनायदो गुबसिं सोमनाय नैयाव बहुद दिन जाबायमोन नुवाखै गोदो आं माने रियेलाव नुवाखै आरो दा नायनायदो खाथियाव थांनानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिन्थिनि आं नैया बे केमेरादो थ' गाइस नैया एक्जिबिसनावबो नैया मोनसे माबा दङ आरो प्रग्राम जानाय मा होनो इखो पेन्डेल दोङो खन्थाइगिरिफोरा माबा खालामबाय थादों इयाव खन्थाइ आरो बर'नि थ' गाइस मेन स्टेजाव माने नैया इगोदो एसि होजोबना दोनदों नैया खुनु टेनसन गैया आरो नैया आहा बया बरिया थान्दा बार फैदो नैयाव मायबा मोसाबाय दोङो गाइस नोंथांमोननो दिन्थिनि एसे नैया गाइस नैयाव मायबा मोसाबाय दोङो नैया नै मेन स्टेजा बेनो आरो गाइस नैबे गावनिया नैथिं नैफोरबायदि जोङो सिनेमा दिन्थिनाय बायसा पर्दा दंखायो एकदम ब्लां ब्लां गोदोर खालै गाइस मा बुंनो ओरैबायदि गोदोर ना थ' गाइस जों दा बे बड' साहित्य सभानिफ्राय ओंखारलांनो थाखाय बाय माथा मारिबाय नैया ओरैबायदि ना मिथिं बाबा गिदिंजोबनो नागिरदों गाइस माने बैनिफ्राय बिदि फैनानै ओरै हाबलांनाय इनाव नैथिं ओरै थांनाय ओंखारलांनाय इथिं ओरै नैया नैथिं बर' न'खर दोङो माइ गायना दोनैया बर' न'खराव खनसे थांना फैनोसै मा दिङो नायना फैनोसै उनाव आरो फुड आरो न'थिं थांनाय जायो ना म'आव थांनाय जायो गेरेन्टि गैया नैया थ' गाइस जों दा थ' गाइस दिननि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना नायना बोरै मोनखो मोनसे लाइक थुना होदो आरो नोंथाङा जुदि आं चेनेलखौ दोनबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदिनो ब्लग नुबाय थागोन आरो आं फार्स्टारावनो बुंदो 1K खालामथारना होदो बारा नांला 200नि बाय बारा नांगौ 1K खालामथारना होदो बेफोरबायदिनो ब्लग नुबाय थागोन आरो गाबोनबो फैगोन 4 तारिखै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगफोरखौ थ' गाइस जों दा न' फारसे थांनाय जायोना दानिनो बुंदो न'थि थांनाय जायो ना म'आव थांनाय जायो खुनु गेरेन्टि गैया दा नोंथांमोना भिडिअखौ नुनो मोनगोन दा मोनाबिलियाव नुनो मोनसिगोन आरो दा 4 तारिखै रामनाथ कबिन मोन ना मोन 4 तारिखै रामनाथ कबिन फैगोन नोंथांमोननो दिन्थिनि पस्टाराव र' गाइस नैया पस्टार मारिना होबाय बैया बिथिं हाबनाय ओरै हाबनानै ओरै थांदो भितराव औवाबारिथिं उनाव नै जों दा नैथियाव ओंखारलांदो गैया दै खिन्थु गाइस नैया गाइस आर'नाइ नैया बेबायदि जोङो